जागोन नामा? मिया क'क्राझाराव जि BNSU होननाय फरायसा आफाद बर'नि गेजेराव मोनसे दानायखौ जोंबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बेवहाय जि बाथ्राखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मायाफोर खहा जानो हागोन नामा, आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोर आगोलावनो जोंनि दुलाराय बर' माहारिनि बुहुमाव थानाय बर' माहारिखौ गेरेमसा महर दानो थाखाय माखासे मिशन भिजन लानानै खामानि मावबोदोंमोन। आरो बियो दिनैबो माने 1967 आव दाजेननाय समाव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि इम्पर्टेन्सा दङमोन, दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि इम्पर्टेन्सा दङ। आरो बिथांमोननि जि मिशन भिजन दुलाराय बर' माहारिखौ लानानै बेखौ लानानै दिनैबो खामानिखौ मावफुंबाय थादों। दा बे समाव मैयासो गोदानै बर' माहारिनि गेजेराव जि मोनसे फरायसा आफाद दाबाय, आं बुंगोन बेथ' बिथांमोननि मिशन भिजना मा बेखौ जों दाबो मिन्थिया। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै माबाफोर खहा खालामनो हागोन होननानै आं माब्लाबाबो साना। मानोना जोङो मैया प्रेस मिटखौ बिथांमोननिखौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों। बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव फरायसा आफाद मोनसे दाबावदों, खिन्थु बिथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि गेजेराव एबसुआ मावनो हायै, दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै जोंनि फरायसाफोरनि मा जेंना दङ बिनि सायाव जेबो बुङाखै बिथांमोना। बा जोंनि फरायसाफोरनि मा जेंना जेंसिखौ लानानै बिथांमोना खामानि मावनायदों बेनि जेबो बिथांमोना मिशन भिजननि बाथ्रा फोसावाखै बा बिथांमोननि थांखि नोजोरनि बाथ्राखौ फोसावाखै। मात्र मोनसे बाथ्राखौल' जोङो बिथांमोनखौ बुंनायखौ नुदों जे बिथांमोना थोंजोङैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बुंनांगोन बिथांमोना जे थांनाय 2020 मायथाइयाव जि 27 जानुवारियाव BTR रेकर्ड जादोंमोन, गोजोन जि सुक्ति जादोंमोन NDPनि मोनब्रै गद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद नि गेजेराव। गतिके बेवहाय जि माने सुक्ति जादों बे सुक्तिखौ बिथांमोना बुंनो थाङोब्ला नाकच खालामदों बे प्रेस मिटनि गेजेरजों। आरो नाकच खालामनानै बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों जों नुनो मोन्दों जे बिथांमोना गोदानै जि माने ह'मलेण्डनि थाखाय, बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना खामानि मावफुंनो थाखायसो जोनोम जादों होननानै बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंनाय बायदिखौ जों नुदों। दा बाथ्राया जाबाय मा, बिथांमोना फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा मायाबाफोर खामानि मावनो हायै, खामानि मावनो थालांनाय बेफोरबायदि जोंनि बर' माहारिनि फरायसाफोरनि जि जेंना जेंसि बेखौसो नायनानै बिथांमोना बेफोरबायदि जुदि मायाफोर दङमोनब्ला फरायसा आफादखौ जोनोम होनांगौमोन। खिन्थु दुर्भाग्यजनक बाथ्राया जाबाय मा, मोनसे आलादा रायजो सोमावसारनो थाखायनो, नागिरफिननो थाखायनो गुबुन मोनसे सात्र संगठननि बे बर' माहारियाव माब्लाबाबो बिदि फैनो गोनां गैयामोन। नंगौ, बिथांमोना दिनै BTR सुक्तिखौ बिथांमोना सेटिसफाइड जानो हायाखैब्ला बिथांमोना आलादा रायजो नागिरफिननांगौनि थाखाय माबा मोनसे गुबुन संगठन दानो हायोमोन। खिन्थु फरायसा आफाद बायदि संगठन दानांगौनि दिनैनि दिनाव खुनु दरखार गैयामोन। गतिके आं सानो दिनै बिथांमोना बेनि गेजेरजों मोनसे बाथ्राया जोङो हमदांनो हायो जे बिथांमोना माने मा बुंगोन बेखौ, बिथांमोना जास्ट मैया प्रेस मिटखौ खालामदों मोनसे, बा बिथांमोना BNCUखौ दादों दिनै मोनसे माने सोरनिबा गाइडेड जानानै, माने थथा दावा जेरैबाय जों मानसिफोरा फोरोंबाथाय जेरैबायदि माबा मोनसे सोदोबखौ फोरोंबा बिथांमोना बुंबाय थायो बेखौनो। दा बिथांमोनखौबो जोङो ओरैबायदिसो नुदों, बिथांमोनखौ सोरबाफोर फोरोंना होदों, माने फिक्स मोनसे माबाफोर फोरोंना होदों। गतिके बेखौसो लाना बिथांमोना बाथ्रा बुंदों। गतिके बिथांमोनाव निजा बबेयाखै खुनु मिशन भिजन गैया बे माहारिखौ लानानै, फरायसाफोरखौ लानानै। गतिके बेफोरबायदि बाथ्राखौसो जों नुनो मोन्दों। ओंखायनो दिनै माने आं सानो बेफोरबायदि संगठना, बेफोरबायदि 22,000 संगठन बर' माहारियाव जोनोम जादों। बाथ्राया जाबाय जोनोम जानो हायो, संगठनखौ जोनोम होनो हायो। नंगौ, बिथांमोना बुंदों जे जोङो माने जोंहा राइट दङ, डेम'क्रेटिक राइट दङ, जों डेम'क्रेटिक कान्ट्रिनि जोङो नागरिक। गतिके जोंहा अधिकार दङ होननानै दानो हायो बिथांमोना। खिन्थु दायोब्लानो जाया। बे दलखौ, बे आफादखौ जुदि गोजोर खालामनांगौब्ला बिथांमोना गावआनो मोजाङै मिशन भिजन थानांगोन,
थांखि नोजोर थानांगोन बे माहारिखौ लानानै बे फरायसाफोरनि जेंना जेंसिखौ लानानै थ' गतिके जिथु नुदों बेफोरबायदि बाथ्राया बिथांमोननि मैया प्रेस मिटनि गेजेरजों बेरखाङाखै थ' गतिके बियो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ माब्लाबाबो माबाफोर खहा खालामनो हागोन होननानै आं साना आरो लामा ससेयावनो बेफोरबायदि आफादा माने लामा गोथे जागोन आं बेखौ रोखा बुंनो हायो नङा BSUजों मैया BSUनि प्रेस मिटखौबो जों नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों BSUजों लोब्बा गैया होनना बुङोब्लाबो बिथांमोना बुंदों जे BSUनिफ्राय थांनाय 22 जानुवारियाव बिथां जि दानि माने BNSUनि आफादगिरि मोनदों बनजित मन्जिल बसुमतारी बिथांखौ माने रिलिज होनाय जादों होननानै बुंदों थ' गतिके थांनाय 22 जानुवारि आरो दिनै 8 फेब्रुवारि बारा डिफारेन्स गैया थ' गतिके निस्सय माबाफोर बिथांमोननि गेजेराव माने बुजाबुजि दङ जे बिथांमोना हयथ' माबा मोनसे बेफोरबायदि बुजाबुजिनि गेजेरजों बिथांखौ हयथ' रिलिज होदों होननानै जों बुंनांगोन मानोना गोबां गोबाव जायाखै बिथांखौ रिलिज होनाया बा बिथाङाबो रिलिज लानाया गोबां गोबाव जायाखै हयथ' BNSUखौ खालामनांगौ होननानैनो बिथांमोना हयथ' रिलिज होदों आरो रिलिज होदोंना होआखै बेखौबोथ' जों मोनथिया थ' गतिके जोंथ' बेखौ बुंनांगोन जे बिथांमोना जि प्रेस मिटनि गेजेरजों जि बाथ्राखौ बुंदों आलादा रायजो सोमावसारफिननायनि बाथ्रा बे मोनसे पलिटिकेल डिमान्डखौल' लानानै जुदि बिथांमोना सात्र संगठन बायदि आफाद जोनोम होदोंब्ला बेथ' निस्सय सोरनिबा नङा सोरनिबा माने राजखान्थि आफादनि मोनसे गाइडेडनि गेजेरजों जादों होननानै जों बुंनो हायो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन